दा आं गिबियाव बेखौसो बुंनो नागिरबाय जोंखौहाय रायजो राजाया गोबां अनसायदों आरो बिनि रिभिनिउजोंनो जोङो दायो कटेज जों गासै 6टा रुम बनायफुंनो हाबाय आरो लोगोसे जोंहा दायो एग्रि बेस जोंहा एग्रि बेसआनो मेन दा जोङो एग्र' टुरिजमखौ जों खालामगासिनो दङ आरो जोंहा 2 बोसोर जाबाय जोंहा दंफां लाइफां गायनाया आरो जों सिमानो एसे हारभेस्टिं मोनोमोन थाइजौफोरखौ खामफ्रामफोरखौ मोन्दों आरो ड्रागनफोरखौ मोन्दों निस्सय आरो बोसोरनैनि उनावबोला मोनसे समायथावना मोनसे एग्र' माने टुरिजम आं जागोन होननानै सानो आरो गोबां रायजो राजानि अनसायनाय मोन्दों आरो बिनिखायनो निस्सय जोंनि बे एग्र' टुरिजमा सोलिगासिनो दङ आरो जेसेबां हायो जों डेभेलप खालामबावनो नाजागासिनो दङ आरो जों सासे बुंनो थाङोबा जों बहुद उन्दै गथ' गोरलै मानो होनबा जों 2 इयार्सल'सो कमप्लिट जादों बे हिसाबावहाय जेसेबांनो बैसो बारलांगोन जेसेबांनो माने डेभेलप जालांबाय थागोन जोंहा मोनसे रेस्टुरेन्ट गैयामोन रेस्टुरेन्ट जों देग्लाय बनायगासिनो दङ मथा-मथि जोङो 40 जन केपासिटि माने 40टा टेबोल केपासिटि जों बनायगासिनो दङ आरो सुइमिं पुल गैयामोन दा सुइमिं पुल जों बनायनो थांगासिनो दङ देग्लायहाय बेबायदि आरो जों सानो नोंथांमोननि अननाय आरो हेफाजाब मोननानै निस्सय बे बड'लेण्ड हेरिटेज एग्र' टुरिजमा आरो गोजौसे गोजौ थांगोन जितु बर'नि गेजेरावनो बा नर्थ इस्टनि गेजेरावनो मोनसे गोगोम एग्र' टुरिजम जागोन होनना सानो आरो बेजों लोगोसे जोंनि जेसेबांखिनि दावबायारिफोर दङ बिथांमोना जोंनि मावनायखौ नुनानै जाहाथे सोलोंहैयो आरो माबायदि जोङो हर्टिकालसारखौ गायोब्ला जोङो डेभेलप खालामलांनो हायो रांखान्थि बेलायाव जौगालांनो हागोन बेफोरखौ जों सोलोंलांनो हागोन आरो जोङो बेयावल' मोनसेल' गैया जों मार्केटिं खालामगासिनो दङ दा जों हानि बिबो लादों ट्राइ खालामदों आरो बहुद सर्सा दङ होननानै बुंदों जेब्ला जोंनि बेयावनो जानो गोनां दङमोन माने मोनसे ट्रेनिं 1 मान्थनि जानो गोनां दंमोन थ' आं लाकि जाहैबाय आं माने GST-खौ बनायफुंनो हायिनि थाखाय बेयाव जोंहा देग्लाय बोसोराव खेतिया फैगोन बोसोराव जागोन आरो ओमफ्राय जों देग्लाय अमा मोसौ बोरमा दाउ देग्लाय जोङो गोदानै सोसनबावनाय जासिगोन नैबेयावहाय बेखौ मोननो हानाय जायो नामा? जोंनियावथ' एभ्रिथिं मोनजोबो नों थानायबो दङ नों बेनिफ्राय बर'नि जाग्रा लाथा एम्फौ दङ बेनिफ्राय नोंहा दाउ अनला मोनगोन अमा बेदर मोनगोन गासिबो मोनो जोङो आरो बेनिफ्राय औवाजोंहाय जोङो माने बेम्बु पक होनना बुङो औवाखौ जों औवायाव जों सावो सङो बेदरखौ बेखौ 1 स्टिकआवहाय जोङो 400 थाखा लानाय जायो आरो बे ओमफ्राय चिकेन मटन फिस बेफोरखौबो जोङो औवाजोंबो जों रेडिमेड संनानै जोङो बाहायनाय जायो होनाय जायो जायफोर रिकुइरमेन्ट फैयो बेबायदि जोङो रिकुइरमेन्ट बानायना होनाय जायो लामाखौथ' जोंनि डिपुटि चिफ गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा 1100 मिटार होदों आरो बिनिफ्राय जोंहा थाबावबाय मथा-मथि 900 जोंहा थाबावबाय बेखौ जुदि सोरबाफोर पलिटिकेल हान्जाया जुदि अननानै जुदि हरोब्लाथ' खोब मोजां जागोन आरो दा दिनैसिम नुनो मोनदों जे टुरिजम गैयाब्ला जोंहा ओनसोला डेभेलप जाया दा बेनि बेलायावहाय जोंनो गोजौखौ होआबा जेबो नङा
होबाथ' मोजां गाहायनि जुदि ससे दंबावो जेनेबा आदिबासि गामि आरो बे गामिखिनिखौ जुदि कपरयै जुदि सिसि ब्लकखौ फोलोमना होयोब्ला गोबां टुरिस्टफोरा फैनानै मोजां मोनगोन आरो आं बेनिखायनो सानदों जोंनि बिटिआरआवहाय एग्रि टुरिजमनि जिथु सर्सआ बहुद गोबां दङ बेनिखायनो आं सानो जे प्रत्येकबो जेसेबांखिनि ओनसोल दङ माने एग्रि टुरिजम माने टुरिजमनि जेसेबांखिनि प्लेसफोर दङ जेरै बिथांमोनखौ एसे बिटिआर सरकारा डेभेलप खालामोब्ला मोजां जागोन आं मा बुंबावनो जिहेथु आरो बिग्राबो नंला जों अननानै हरोबालाय लानाय जागोन आरो माथो बुङो जोंथ' पार्सनेलि बे रिजर्टनि एगेन्स्टआवबा जों मोनथ'नाय जायाखै लामाखौ मोनबाय लामाखौ बिथाब जेन थेन मोनदों आरो बहुतबार बिनानै आरो जेनेबा बेथ' बिदि जेबो अनसुंथाइ दिनैसिम लानाय जायाखै आरो मोननायबो जायाखै बिनायबो जायाखै बिदोंमोन बिनायालाय खिन्थु होयैखौलाय मा खालामबावनो होमबा आं सानो बेखौनो जोंबो जेब्ला आं बिजनेस स्टार्ट खालामदोंमोन आं अनलि फर 6,000निफ्राय स्टार्ट खालामदोंमोन दा जोंनि मानसिफोरा एकदम गिदिराव थांनो नागिरो आं बेखौ बुंनो नागिराखै माने फरायनाय जिबननिफ्रायनो बिमा बिफाखौ हेल्प खालामनायजों लोगोसे रांखान्थियारि खामायजेननायखौ लोगोसे लांफायोब्ला एक्सपिरियेन्सफोरखौ लांफायोब्ला होमबानिया फरायनाय जोबनाय लोगो लोगोनो नोङो बे खामानिफोराव बेकआप जानो हागोन बेस्थ' जानो हागोन आरो दा आथिखालनि मुगायावहाय साख्रि जे फरायनानै साख्रि मोनगोन बेबो सम्भब नङा दा आङो देग्लाय जुखाम आं 30 बिगा गायनाय जादों आरो माइ बर' माइ आं 20 बिगा गायगोन आरो गासै 50 बिगासो गायनाय जागोन आरो बेबायदि जुदि जोंहा आगोलनिफ्राय हुदा दंखायो जेला दा बेखौ आङो गायदों आरो बेजोंनो आङो गावनि रांखान्थि अबस्थाखौ गोजौ जागोन आं सानो आरो बेनिफ्राय जोंनि नुनो मोनो जोंनि मानसिफोरा डिसेम्बर मासनिफ्राय ख्रिस्टमास जानानैनिफ्राय नै एकदम एप्रिल बैसागोसिम जोंनि मानसिफ्रा खामानि मावा माने ख्रिस्टमासनो निउ इयारनो बेनिफ्राय हाबानो कनफारेन्सनो 6 मास जोङो मोनसे बेस्थ' थायो आं बेखौ नुनो मोनबाय थादों आरो गोबां जोंनि बर' ओनसोलनि बा जुदि ओनसोलावहाय माने हाफोरा खालि खालि थायो आं बेखौनो सानो आं बेखौनो खावलायहरदों जे बारा गोबाव नाङा जेसेबांखिनि गोरान खेथिया सबसे इजि खेथि जोंनि मानसिफ्रा दैज्लाङावसो बांसिन फैसा गैयाबाबो मावनानै दैज्लां खेथियावहाय आबाद माइ दैखाङो खिन्थु नै दानि बोथोरा जे सबसे बेस्ट बोथोर खस्थ' जेबो गैया आरो सान्दुं अखाबो बारा गैया थान्दा बे हिसाबाव जोङो खामानिखौ मावनानै जोङो आरो डाबल क्रपिं जों थिसननानै लानो हायो जेब्लाखि जोङो डाबल क्रपिं खालामा डाबल खेथि जों मावा होमब्ला जोंनि बर' समाजनि रांखान्थिया अबस्थाया गाज्रि जागोन